सोंनोथ' नाङामोन, नाथाय मा खालामनो। थेवबो सोंसै आं, माबोरै दं नों? मोजाङैथ' दंना? दिनै माबा बिराद गोसोखांदोंमोन नोंखौ, आरो दिनै माबा बुंनो सानदोंमोन नोंखौ। नोंजों सोमोन्दो थानाय गासिबो खोथाखौ लानानै, बै समफोरखौ लानानै जायखौ जों जयै गारबोदोंमोन, बै लोगोखौ जेराव नों आंजों दंमोन, बै सिमांखौ लानानै जायखौ जों सानैजों नुबोदोंमोन, बै गोसोखौ लानानै जाय गोसोआ नोंनि थाखायमोन, आंनि गुस्थियाव फैनाय बै मिनिनायखौ लानानै जाय नोंनि मुंखौ खोनानानै फैयोमोन, बै गासिबो रावनि थाखाय जायखौ आं नोंनि थाखाय लिरो, बै मोदैनि थाखाय जाय आंनि मेगननिफ्राय नोंखौ गोसोखांनानै ओंखारो, बै गासिबो खोथानि थाखाय जायखौ साननानै आं खुसि जानानै थायो, बै गोसोखांनायनि थाखाय जायखौ लानानै आं थांनानै दं आरो जानो हागौ बेखौनो लानानै थांनानै थाबाय थागोन। गोजोन्थों आंखौ सासे मोजां मानसि खालामनायनि थाखाय। गोजोन्थों आंनो अन्नाय मोजां मोननायनि ओंथिखौ फोरमायनायनि थाखाय। गोजोन्थों आंखौ आंजोंनो लोगो मोनहोनायनि थाखाय। मिथिखागौमोन, मिथिखागौमोन बेबायदि समाबो फैगोन, नाथाय एसेबां थाब फैगोन बेखौसो सानाखैमोन। नाथाय मोनसे जिनिसखौथ' मिथिबाय आं, सोरखौबा बावनो हानाया बिराद गोरा, सोरनिबा गोसोखांनायखौ गोसोनिफ्राय खोमोरनाया बिराद गोरा। थेवबो सानफ्रोमबो फुङाव ओंखारो आं नंखाय मिनिनायखौ लानानै। माथो जाखो आंनि गुस्थियाव मिनिनाय गैयाब्ला? माथो जाखो आं मोनायाव हारसिं सिखारो? माथो जाखो आंनि मोदैया नोंनि सावगारियाव गोलैयो? नाथाय आं खुसि, मानोना नों खुसि। आं जेनबाय आंनि मोजां मोननायजों, बे बुहुमजों, आंजोंनो आं, आरो जानो हागौ नोंजोंबो। दा नोंनि फैफिनगोननि जेबो आसा बाखि गैला, नाथाय थेवबो बुंनो सानदों आं नोंखौ बिराद मोजां मोनो। मानोना आं मिथिगौ आं रावखौबो आरो बेबायदि मोजां मोननो हाखाला, मानोना नोंनो खालामहोखाला आंखौ। गावजोंनो गाव जेनबाय आं, आरो जेनखानांगौमोन, मानोना बे बाराव नोंजे गैला आंजों। जानो हागौ नों गोजोन दं बै मानसिनि अनगा जायनि जिउआव नोंनि मिनिनायाव सोरां जायो आरो नोंनि दुखु जानायाव मोना। नों गोजोनै दं, नों गोजोनै दं बैनि अनगा जाय नोंखौ बिराद मोजां मोनो। नों गोजोनब्ला आंबो गोजोन।